Hello friends, welcome back. आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ दायो आङो देवगुरियाव थांगासिनो आरोना देवगुरि गामियाव थांगासिनो जा हाग्रा नागिरबाय गामियानो माबायदि हाग्रा बै आइलेन्ड बायदि खाथिनिया दा बिफां सिंनिया दा औ खोनायाखै भिडिअसो खालाम आं नुथाराखै जंगलबारि जेनेबा नों मोनायाव मारै हान्थियोलै बिसोरो मोनायाव बोरै हान्थियो होनदां आं गियोलै बै गिथावबाथ' एथ' हाग्रा बारिलै एसे गुवार खालामनानै दाबानो जायो लामाखौ हाग्रा मोनायाव लाइट दंबाबो अरजायामोन आरोना एथ' गिथावबाथ' लामालै बे गिनो ओंखारोलै आं खमसे खम मोनायावथ' थांलाय फैलाय खालामनांगोन ना बिसोरो एसेथ' एवस्रांना लाबानो जायो जंगल खि जंगल बेंटल सेरफांबाथाय खालि जंगल जायो आं खिन्थु बिसिनि जायगाखौ जि मोजां मोनोलै आं खिन्थु बिसिनि जायगाखौ मोजां मोनो होनदां जों दाख्लै फैबा बिराद दै दंमोन ना बेवहाय हो भिडिअ बानायदों मा होनदों बहुत गर्मी है धूप भी है 34 डिग्री सेल्सियस है बहुत ज़्यादा गर्मी है फिर भी अच्छा ना गुरदों मालाय ना मोनदों ए ना गुरदों मालाय बिसोरो ना गुरनाय लोगो मोनदों दिनै नुहुरा जंगल जंगल सेरफाङाव हाबबाथाय खालि जंगलल' मोनो नामा फरेस्ट एरिया जंगलानो जोबनो थाङा दायो नै दिनै फरेस्टनिफ्राय बिफां होफैदों सुबुं आरोना 17 प्रग्रामनि थाखाय बेनिखायनो बे बिफांखौ रिसिभ खालामदों आरो जों बिसोरनो हरदों डिस्ट्रिबिउसन खालामदों जोङो फिथाइखौ गायनो हांसो फुदों नै जोंहा दिनै हांसो बेदर जागोन बे दैया हांसोआ माबा दै फुदुंनाया खांहैदो आं संसारावनो गारि सालायला जोंहा दिनै हांसो जानो नागिरदों मन्जुनाव हांसो बेदर दाग बेदर बेसोरा बिराद खस्थ' हारसिं आरोना हारसिं ओरैबायदि खस्थ' खालामदों बियो माने रावबो दांदेरनाय गैया फुदेरनाय गैया जाग्राया खिन्थु बिराद रेडि आरो बिराद बुरजा मानसिजों जाग्राया नायदों जाग्राया बिराद बुरजा मन्जुनि बोराय निलिमा मन्जु एन्थन बयबो आथिं हेबलायनानै आराम जिरायनानै दङ नै मटुआबो नेनानै दङ ओमफ्राय मावग्राया खालि सोरांल' हारसिंल' बेसेरा अन्थाव बाथाव ओंखायनो आङो एसे भिडिअ खालामफैबाय आरो माबायदि थानांगौ खोनादों मोनालांसिगोन एसेबाबो ससेबाबो दोनलांनांगोन बिसोर आंखौ हाला टेनसन ओंखारबाय ओलै आंबो एबार न' गोसोखांबायलै मामि होनदो मम्मी मुझे लेने आ